वेलकम बैक टू आवर गोरलै सल्यूशन फर सानथांमोन। तो दिनै जोंनि भिडिअनि गेजेरजों थाखो गुनि हांखो आरो खनाफोर चेप्टारखौ जों सावरायगोन, माने लेसन नम्बर 6 आरो नैबे जोंनिया गिबि पार्ट जागोन, इंट्रोडक्शन पार्ट नैबे जाहैगोन। तो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय। बेनिफ्राय आरो आंनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट, जायफोरा जोंनि चेनेलाव गोदान फैदों बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो बेल आइकनखौ थुनानै होबानो जाबाय। लोगोसे भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा थारैनो बा माबाफोर सोलोंनाय बायदि मोनदोंबा लाइक होनो बावनो नाङा आरो बयबो। तो जों गोबाव खालामालासिनो इंट्रोडक्शन पार्टखौ स्टार्ट खालामनोसै। आरो बे चेप्टारनि नामानो जाबाय जोंनिया हांखो आरो खनाफोर। दा जोंनि हांखो आरो खनाफोराव जोङो मोननैसे माने खनाफोरनि रोखोमखौ जोङो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों। तो बेखौनो जों दा जास्ट सावरायनोसै एसे। दा जोंनिया बेयाव मा होनदों, जोंनिया फार्स्टआव दङ 1 नाम्बाराव दङ मा खना बेयो 1 नाम्बाराव दङ जोंनिया खनासा खना। दा खनासा खना माने जोंनिया मा बुजायगोन, बे खनाया जोंनिया खनासा खनाया जोंनिया 0 आरो 90 डिग्रीनि गेजेराव थायो। अब्ला जोंनिया मा जानो हाथावना, जेनेबा 0 आरो 90 डिग्रीनि गेजेराव माने जायखिजाया जानो हागोन आरोना। जेनेबा साप'ज 45 डिग्रीबो जागोन, 60 डिग्रीबो जागोन, 50 डिग्रीबो जागोन, बा 70 डिग्रीबो जागोन, बा 80 डिग्रीबो जागोन। बिसोर गासैबो जोंनिया मा जागोन, खनासा खना माने 90 डिग्रीनि साय दुइसिन खनाफोरखौनो जोङो मा खना होनना बुंगोन, जोङो खनासा खना होननानै बुंनाय जागोन। आरो जुदि बेखौ इंलिशआव होनो बेखौ एक्यूट एंगल। जोंना मा होनगोन बेखौ इंलिशआव ACUTE एक्यूट एंगल। बेखौनो इंलिशआव एक्यूट एंगल। थिग बिदिनो जोंनिया खनाथि खनाया फैलायबाय। खनाथि खनाया जानांगौबा जोंनिया नैबायदि जों सावगारिखौ नुखादों नोंथांमोना। तो जोंनिया मा जायो, खनाथि खनाया जोंनिया 90 डिग्री जायोबानो बे जोंनिया मा जागोन, खनाथि खना जागोन। आरो बेखौ होनो जोंनिया राइट एंगल होननानै बुङो आरोना। बेखौ मा होनना बुङो, बेखौ राइट एंगल। खनाखौ इंलिश होनगोन राइट एंगल। तो थिग बिदिनो जोंनिया मा फैलायखो, नैबे जाबाय जोंनिया खना मा खना फैबाय। खना मा खनाया जोंनिया मा होनना बुजायगोन दे, बेवहायनो लिरना होखानाय जादों। दा खना मा खना बुजायनांगौबा जोंनिया 90 डिग्रीनि साय देरसिन जानांगोन आरो 180 निख्रुइ दुइसिन जानांगोन। स' जोंनिया साप'ज जुदि एग्जाम्पल बायदि लायोबा नैनिया जोंनिया मा जाहैगोन, 90 डिग्रीनि साय देरसिन माने जायखिजाया जानो हागोन आरोना। 100आबो जोंनिया जागोन, मानोना 100आ 90 डिग्री आरो 180नि गेजेराव दङ। तो थिग बिदिनो जोंनिया 120 डिग्रीआबो जागोन। थिग जायखिजाया जानो 121 डिग्रीबो जानो हानाय, 121बो जानो हानाय, बिनिफ्राय 130बो जानो हानाय, बिनिफ्राय 179बो जानो हानाय। मानोना 179आ 180 निख्रुइ दुइसिन। तो माने 180 निख्रुइ दुइसिन आरो 90 निख्रुइ देरसिन जाबानो जोंनिया बे मा जागोन, जोंनिया खना मा खना होननानै बुंनाय जागोन। आरो बेखौ इंलिश होनो जोंनिया obtuse एंगल। बेखौ इंलिश होनो मा, obtuse, OBTUSE एंगल। बेखौनो बे। दा बेनि उनाव फैदों जोंनिया गोथों खना। दा गोथों खना माने जोंनिया मोनसे हांखोखौनो बुजायगोन आरोना। तो दा मोनसे हांखोआनो जोंनिया गोथों खना होनना बुंनाय जागोन बेखौनो। आरो बेयो जोंनिया बे खनायाव बेसेबां डिग्री थायो, जोंनिया 180 डिग्री। माने नैबे नोंथांमोना हमनो हाखादों, नैबे गासै मोनसे बेसेबां डिग्री थायो, नैयाव जोंनिया 180 डिग्री माने जोंना नैबे। तो दा बेनिफ्राय नैखौ होनना बुंगोन जोङो स्ट्रेट लाइन। इंलिशआव होनगोन मा होनगोन बेखौ, स्ट्रेट लाइन। माने बे जिहेतु जोंनि हांखो बायदि नालाय बेखौ लाइनबो होनना बुङो आरो दा बेनिखायनो स्ट्रेट लाइन होनो। दा बेनि उनाव जोंनिया दङ बिखुं खना। बिखुं खना माने जोंनिया माने उल्था खना होनजागोन आरोना। माने बिखुंथिंसो जोंनिया सोमजिनाय खना। जोंनिया नैथिंनिखौ लाया, नैथिंनिया जोंनिया बिखुं खना नङा। जोंनिया माथिंखौ लागोन, नै उनथिंनिखौ। बिनिखायनो बिनि नामा मा, जोंनिया बिखुं खना। आरो जों मिथिगौ जे बिखुं खनाया जानांगौबा जोंनिया बिखुं खनाया बेसेबांनि गेजेराव थानांगोन, 180 निफ्राय 360नि गेजेराव। दा 180 निफ्राय जोंनिया 360नि गेजेराव थानांगोनबा बे जोंनिया साप'ज माबायदि जागोन, जोंनिया 180नि देरसिन जानांगोन, 190 जानो हायो, 181बो जानो हागोन। माने 180नि देरसिन जानांगोन आरो 360नि दुइसिन जानांगोन। आरो बेखौ जोङो होनना बुंगोन रिफ्लेक्स एंगल। बेखौ इंलिशआव होनगोन मा, बेखौ इंलिश होनगोन रिफ्लेक्स एंगल। तो जोंनिया खनाफोरा बेखिनियानो। आरो मोनसे दङ जोंनिया मा होनदों, मोनसे दङ जोंनिया कमप्लिमेन्टारि एंगल। तो दा जोंनिया जुदि कमप्लिमेन्टारि एंगल जानांगौबा माने नैबायदि बुजायो आरोना। तो जायफोर खनाफोरा माने मोननै खनानि दाजाबगासेया जुदि जोंनिया 90 डिग्री जायो, बेखौ जोङो मा होनना बुंगोन,
कमप्लिमेन्टारि एंगल बा जाफुं खना होननाय बुंनाय जागोन नेनाय मोनसे दङ आरो नेया बेखौ आं जास्ट लिरना होनसै नैथिं मा खना जोंनिया जाफुं खना माखौ होनो जाफुं खनाखौ इंलिस होनगोन कमप्लिमेन्टारि एंगल कमप्लिमेन्टारि एंगल आं खुगाजों बुंना होबाय आरो बिजाबाव नायबाबो नोंथांमोना नुनो मोनगोन थ' बिनि उनाव नेक्स्टआव मा दङ जोंनिया साप्लिमेन्टारि एंगल माने जाफुंमा खना जाफुंमा खना बेखौ होनो जोङो साप्लिमेन्टारि एंगल दाना जाफुं खना आरो जाफुंमा खना माने जोंनिया मा मिनिङा जाफुं खना माने जोंनिया मोननै खनाफोरनि दाजाबगासै 90 डिग्री बा बेखौनो जोङो जाफुं खना बिनिफ्राय आरो जुदि मोननै खनाफोरनि दाजाबगासैया जुदि जोंनिया 180 जायोबा बिसोरखौ जोङो होनना बुंगोन जाफुंमा खना थ' जों नेक्स्टआव मा दङ नेक्स्ट स्लाइडआव जों मा दङ बेखौ सावरायलायनोसै फरायसानोंथांमोन थ' नायदो जोंनिया नेक्स्ट स्लाइडआव जों बेखौ नुनो मोनबाय बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों मा नैबे जोंनिया मा खनाफोरनि हांखो जरा थ' खनाफोरनि हांखो जरा माने जोंना मा होनना बुजायखो जे मोनसे हांखोखौ मोनसे नैबे रोदाया नैबे डि रोदाया जोंनिया बेबायदि मोननै बाहागोआव जोंनिया दानोबा बेखौनो जों मा होनना बुंगोन खनाफोरनि हांखो जरा माने जरा आरोना नैजों बिसिं लोगो नांनानै जोंना जरा सोमजिहोदोंना बेखौनो जों बेनिखायनो जोङो बेखौ मा होनना बुंगोन हांखो जरा थ' बेनिफ्राय नेक्स्टआव जोंनिया मा होनदों नोंथांमोना नुनो मोनदों मा थोंजों उल्था खनाफोर माने मा जोंनिया जायखिजाया आरोना जुदि जोंनिया नैबायदि जुदि जोंनिया नैबायदि मोननै खोन्दोआ जुदि नैबायदि दानस'लायोबा बेखौनो जों होनना बुंगोन थोंजों उल्था खना माने थोंजों उल्था खना माने मा जोंना नैजों आरो नैजों थोंजों उल्था खना खोनाबाय नैजों आरो बेजों लाया खिन्थु जों माजों लानांगोन नैजों आरो बेजों लानांगोन आरो जुदि नैजों लायोबा माजों लानांगोन बिथिं माने नैजों बेजोंसो थोंजों उल्था खना नैजों बेजों थोंजों उल्था खना नङा थ' थिग बिदिनो बेजोंसो थोंजों उल्था आरो बेजोंसो थोंजों उल्था खना आरो नैनियाबो थिग बिदिनो बेजोंसो मा खनाफोरनि हांखो जरा आरो नैखौ जुदि जोङो इंलिसाव होनोबा बेखौ होनोबा जोङो मा लिनियार पेयर अफ एंगल नैखौ जुदि इंलिसाव होनोबा मा होनना बुंगोन बेखौ जोङो लिनियार पेयर अफ एंगल बिनिफ्राय जुदि जों सापस नैखौ होनोबा भार्टिकेलि अपोजिट एंगल मा होनगोन सर्ट फर्माव लिरगोन जोङो VOP माने भार्टिकेलि अपोजिट एंगल बेखौ होनना बुङो माने थोंजों उल्था खनाखौ स' जों बेखौ जोङो एक्सुवेलि इंलिसाव गोसोआव लाखिनो हाबाबो नोंथांमोना मोजां जाहाथे जोङो फिउचाराव माने क्लास 10नि उनावहाय जुदि साइन्स लानानै फरायोबा जोंना जिहेतु इंलिस गोजा जायो थ' बेनिखाय एसे इंलिसखौबो एफा एनै गोसोआव लाखिनो ट्राइ खालामलां दानिफ्रायनो थ' जों नेक्स्टआव मा दं नायलायनोसै थ' नेक्स्टआव नैया नैबे फैलायबाय थ' दा नेक्स्टआव मा दं नैया नैयाव हेडलाइनाव नुखादों जे मा दानस'लायनाय हांखो थ' दानस'लायनाय हांखो माने जोंनिया दानिनि बायदिनो थोंजों उल्था खनाखौ जेरैबायदि मोनदोंमोन नैबेबो सेम माने जास्ट मोननै हांखोआ दानस'लायदों आरो नैया जोंना PQ हांखो खोन्दो आरो SR हांखो खोन्दोआ नै बिन्दोआव दानस'लायदों नै बिन्दोआव सापस दा नै बिन्दोखौ O बिन्दो होबाय दा नै बिन्दोआव दानस'लायदों आरोना बेखौनो जों दा दानस'लायनाय हांखो जास्ट बुजायदों आरोना आङो दा नैबे दानस'लायै हांखो माने लिक होनना बुंगोन दानस'लायै माने लिकखौ जों मिथिखागौ मालाबाबो दानस'लाया बे नै PQ हांखो खोन्दोखौ जुदि जोङो Qनि फारसेथिं जुदि जेसेबांनो नैबायदि बारायलांबाय थायो बा नै Sनि फारसेथिं जेसेबांनो बिथिं बारायलांबाय थायो अब्लाबो बिसोर मोननाया मालाबाबो दानस'लाया थ' बेबायदि जुदि दानस'लायाबा माने नैबायदि दानस'लाया आरोना जुदि नैबायदि ओरै दानस'लाया थ' बेबायदि जुदि दानस'लायाबा बिसोर मोननैखौनो जों मा होनना बुंगोन दानस'लायै हांखो एबा लिक होननानै बुंनाय जागोन थ' जों दा गोबाव खालामलासै नेक्स्ट स्लाइडआव मा दं नायलायनोसै थ' नायदो नेक्स्ट स्लाइडआव मोननैसो जोंनिया गायखान्थि दङ आरो गायखान्थि आरो थारबुंथि दङ थ' दा फार्स्ट गायखान्थि 6.1 माने एक्जिउम 6.1 थ' बेफोरबो मस्ट इम्परटेन्ट फर सानथांमोन थ' फोरमान खालामना होआ आङो बाट एसे बुजायना होनसै आरो ना मा बुजायनो सानदों थ' जुदि फोरमान खालामना होनांगौबा नोंथांमोना कमेन्ट बक्सनि थ्रु जों सोंहरनाय जुदि जायोब्ला आं अब्ला अभियासलि फोरमान खालामना होनाय जागोन बेफोर गायखान्थियानो जा बा थारबुंथियानो जा दा जोंनिया मा दङ जुदि दोंसे रोदाया दोंसे हांखोनि सायाव थायो अब्ला बेबायदियाव सोमजिनाय मोननै नांजाब खनानि दाजाबगासै 180 जायो थ' बे जोंनिया एक्सुवेलि लिनियार पेयर अफ एंगल दानि
सोलोंदोंमोन ना बेखौनो बेवहाय जोङो बुंनो थांदो आरोना थ' साप'ज नैबायदि हमना ला मोनसे नैबे हांखो खोन्दो जाबाय नैबे दा बिनि सायाव हमना ला नैबे मोनसे हांखो जाबाय नैबे मोनसे जाबाय दा हल साप'ज नैबे पि साप'ज नैबे किउ आर पि किउ आर दा नैयाव मा होनदों जुदि दोंसे रोदाया हमना ला नैबे पि आरो अ आ मोनसे रोदा पि अ आ रोदा मोनसे दोंसे रोदा हांखोआ हांखोनि सायाव थायो दा पि अ रोदाया जोंनिया किउ आर हांखोनि सायाव दङ आरोना अब्ला मा जायो बेबायदियै सोमजिनाय मोननै नांजाबनाय खनानि दाजाबगासेया 180 डिग्री जायो अब्ला मा होनदों जे नैसोर मोननै खना सोमजिदोंना नैया बे मोनसे खना सोमजिदों बे मोनसे खना सोमजिदों दा बेसोर मोननै खनानि दाजाबगासेया जोंनिया बेसेबां जायो होनदों 180 डिग्री दा बेनो बे बुजायदों आरोना गायखान्थि 6.1 माने जोंनिया माबायदि लिरजागोन एंगल पि अ किउ प्लास एंगल जोंनिया मा नायदों पि अ आर इक्वल टू जोंनिया बेसेबां डिग्री जायो 180 डिग्री बुजिना फरायसाननांगोन माने जोंनिया नैया पि अ किउ माने मा मोनसे हांखोआ मा मोनसे खनाया जोंनिया नैया पि अ किउ नै मोनसे खनाया नै मोनसे खनाया बे मोनसे खनाखौ बुजायबाय आरोना बेयो पि अ किउ होननाय लोगो लोगो थ' बिनिफ्राय जोंनिया पि अ आर नैया पि अ आर होननाय लोगो लोगो जोंनिया नै मोनसे खनाया बुजायबाय नै मोनसे खनाया नैथिनि खनाया थ' दा बिसोर बे मोनसे खना आरो बे मोनसे खनाखौ दाजाबनानै जोंनिया बेसेबां जागोन गायखान्थि 6.1 बायदि जोंनिया जागोन 180 डिग्री थ' बेखौ फर्स्ट सानथामोन बुजिबायना थ' दा बेनो जोंनिया गायखान्थि 6.1 थ' दा जों एबार नेक्स्ट नायलाय नैया गायखान्थि 6.2 नायलाय गायखान्थि 6.2 मा दं जोंनिया एक्जिउम 6.2 जुदि मोननै नांजाब खनाफोरनि दाजाबगासेया 180 डिग्री जायोबा अब्ला खनाफोरनि आगोसा नङि आखान्थिफ्रा मोनसे हांखो सोमजिहोयो दा नै गायखान्थि 6.1 नि नैबे उल्था थ' माबायदि उल्था नैबे दानिनि बायदि दानिनि सावगारिखौनो लाना फैफिनो जोङो दानिनि सावगारिखौनो जुदि एगेन लायोबा नैबे हमना ला नैखौ जोङो पि लादोंमोन नैखौ अ लादोंमोन नैखौ किउ लादोंमोन नैखौ आर लादोंमोन थ' दा नैयाव मा होनदों जे जुदि मोननै नांजाब खनाफोरनि दाजाबगासेया साप'ज जोंनिया नैसोर मोननै खनाया दाजाबगासेया नैबे वान खना नैबे 2 खना दा साप'ज नै 1 खनाजों एंगल 1 जों आरो एंगल 2 खनाजों दाजाबगासेया जुदि साप'ज जोंनिया 180 डिग्री जायोबा नैया दाजाबगासेया 180 डिग्री जायोबा अब्ला जोंनिया नै किउ आर आ मोनसे हांखो सोमजिहोयो होनना बुंदों अभियासलि जोंना किउ आर आ मा जागोन मोनसे हांखो सोमजिहोगोन थ' बेनो आरोना माने जोंनिया नै 6 पइन्ट जा जोंनिया नैबे 6.1 दङ ना बेनि उल्था बे माने जोंनिया नैबे नैनि दाजाबगासे 180 डिग्री जागोन नैबे हांखो जायोबा अब्ला आरो नै 6.2 निया बिसोर मोननैनि दाजाबगासे 180 डिग्री जायोबा नै किउ आर आ मोनसे हांखो जागोन बेनो आरोना जास्ट जों दा नै सेकेन्डनिखौ जोङो सावरायलायसिनोसै गोबाव खालामलासिनो जों दा नायलाय दैखो 6.1 खौ नायलाय थार बुंथि 6.1 थिउराम 6.1 जुदि दोंनै हांखोआ गावजों गाव दानस'लायो अब्ला थों उल्था खनाफोरा समान जायो इंलिसाव मा होनदों इफ टू लाइन्स intersected each other then the vertically opposite angles are equal माने मा होनदों दे नैबायदि थ' दानिबो जों बेखौ सावरायदों एक्सुअलि भार्टिकेलि अपोजिट एंगल माने मा बुजियो जोङो माने थोंजों उल्था खना नायदो दा हमना ला साप'ज नैखौ जायखिजाया लाबाय आङो पि किउ नैबे लाबाय आङो अ आर लाबाय आरोना जायखिजाया लाबाय दा जोंनि नैनि भार्टिकेलि अपोजिट एंगला मा जागोन फर्स्ट सानथांमोन भार्टिकेलि अपोजिट एंगला नैनि भार्टिकेलि अपोजिट एंगला जागोन नैबे जुदि नैखौ 1 होयोबा नैखौ जों मा होगोन 2 माने जोंना एंगल 1 जों इक्वल टू मा जागोन एंगल 2 भार्टिकेल अपोजिट एंगल बा नै 1 जों नै 2 जों जोंनिया भार्टिकेलि अपोजिट एंगल थिग बिदिनो जोंनिया नैथिंनिदो बेथिंनिदो जोंनिया भार्टिकेलि माने नैखौ 3 एंगल लाबा नैखौ 4 खना लाबा जोंनिया नै थार बुंथि बायदि 6.1 थार बुंथि बायदि जोंनिया जागोन 3 खना इक्वल टू 4 खना बुजिना फरायसानदोंमोन भार्टिकेलि अपोजिट एंगलफोरा मानो समान जायो जोंनिया थार बुंथि 6.1 बायदि जोंनिया भार्टिकेलि अपोजिट एंगलफोरा थोंजों खनाफोरा जोंनिया समान जायो माने थोंजों नङा थों उल्था खनाफोरा जोंनिया समान जायो आरो जुदि बेखौ जों जुदि फोरमान खालामनो नांगौबा नोंथांमोना कमेन्ट बक्सनि थ्रु जों सिम्पलि खिन्थाहरबानो जाबाय जोङो फोरमान खालामनानै होनाय जागोन थ' बे भिडिअनि गेजेरजों फरायसानदोंमोन बेखिनिखौनो जों सावरायनाय जाबाय इन्ट्रडाक्सन पार्ट हिसाबै दा जों नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों माने नेक्स्ट पार्टआव जोङो सोंथि 6.1 निफ्राय जों सावरायगोन जेसेबां हायो थ' नोंथांमोना जोंनि गोरलै सलिउसन चेनेलाव आपडेट थाबाय थाबानो जाबाय आरो जों बेबायदिनो सिरिज कमप्लिट मेथ साइन्सनि सिरिज जों थाबैनो कमप्लिट खालामनो क्लास 9 नि सिरिजखौबो कमप्लिट खालामनो ट्राइ खालामगोन जोंनिया अलरेडि क्लास 10 नि अलरेडि जोंनिया साबजेक्टफोरा अलरेडि मेथ साइन्स
बा इंलिश ग्रामारानो जा अलरेडि जोंनिया जोबजोबखाबाय। थ' नोंथांमोना जुदि सोरबाफोर क्लास 10नि फरायसाफोराबो नायगासिनोबा नोंथांमोना क्लास 10नि सिरिसफोरखौ फल' खालामना लाबानो जाबाय आरो क्लास 9नि फरायसाफोरखौबो जोङो बेबायदिनो हेल्प होनो थाखाय जोङो क्लास 9नि मेथ्स साइन्स गासैनिबो सिरिस बानायनो जोङो नाजागासिनो। थ' जोङो गोबाव खालामलासिनो बे भिडिअनिफ्राय नोंथांमोननिफ्राय बिदि लानाय जाबाय। थ' भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा बा बुजिनाय बायदि मोनदोंबा माबाफोर जेसेबां हायो फरायसाफोरनो लोगोफोरनो शेयार खालामज्लायबानो जाबाय आरो लाइक होनो बावनो नाङा आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै जोंनि चेनेलखौ ग्र' खालामनायाव एसेबाबो हेल्प खालामना होबानो जाबाय। स' गोजोनथों फर सानथामोन, बाय बाय।